धेकियाजुलि ब्रह्म धोरोम आफादनि बानजायनायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 86थि रुंसारि सान फालिदों। ओम आयाहि बरदे देवी त्रय करे ब्रह्मवादिनी गायत्री। दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 86थि रुंसारि सानखौ धेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादा गुरुदेव कालीचरण ब्रह्म जोंमा आश्रम फरायसालियाव गाजा गोमजायै फालिनाय जायो। लोगोसे 2024 मायथाइनि HSLC आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौबो बरायनाय हाबाफारि लायो। फुंबिलियाव जोबनो गैयै जयग सावनायनिफ्राय जागायनानै गुरुदेवनि सावमुआव बिबार बावनाय आरो फरायसालिनि मावख' आरो कम्पिउटार सोलोंसालि बेखेवनाय बायदि बायदि हाबाफारिखौ मावफुङो। लोगोसे गुरुदेवनि जिउ खौरां आरो बिथांनि बिहोमानि सायाव फोरमायथिनाय जायो। बे हाबाफारिनि गेवलां सावराय मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर'आ। लोगोसे गेवलां सावराय मेलखौ बेखेवनानै होयो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कमल कुमार मुसाहारिया आरो थांखिजानाय आलासि महरै बाहागो लायो रौता कलेजनि लेङाइ बिबुंगोरा कामाख्या ब्रह्मआ। लोगोसे सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि आफादगिरि नेहाथारि आन्चलिकनि बिबानगिरिफोर आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लायो। फरायसालियाव बिजाब सोलोंनायजों लोगोसे गुबुन गुबुन उफ्रा सोलोंथाइफोरखौबो फोरोंलांनायनि थांखिजों देग्लाय हारिमु आरो आरिमु आयदानि सोलोंथाइ होनो थांखि लादों होनना फोरमायथियो गुरुदेव कालीचरण ब्रह्म जोंमा आश्रम फरायसालिनि मेनेजिं डिरेक्टर हदानन्द ब्रह्मआ आरो गुरुदेवनि रुंसारि सान फालिनायनि सोमोन्दै फोरमायथियो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर'आ। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 86थि जि रुंसारि सान बेखौ धेकियाजुलि बे बातासिपुराव सानसेनि हाबाफारिजों खुंनाय जादों। बेहाय बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआनो जोंनि सासे महापुरुष गेदेमा जाय 100 बोसोरनि सिगां जोंनि बर' समाजखौ फोसाबनायनि राहा लादोंमोन आरो बिथांनि सानस्रि बिथांनि दिथाजोंनो बर' हारिया मोनसे आथिखालनि जि गोदान महर आधुनिक बर' जाति बेनि महरखौ मोननो हादों। मानोना बिथाङानो जोंनि गेजेराव गिबिसिनै सोलोंथाइ आरो धोरोमारि सानस्रिफोर आरो समाजारि जिउ खुंनायनि आदब हारिमु बेफोर गासै बिथिङाव मोनसे सोरांनि हान्थिनाय आरो मोनसे फोसाबनाय लाबोनानै जोंनो गोदान समाज दानायनि दिथाखौ होलांदों आरो बिथांनि सानस्रि आरो आदर्शजों दिनै बर' समाजा बायदि बिथिङाव दावगानो हादों। सोलोंथाइनि बिथिं, समाज फोसाबनायनि बिथिं आरो मोनसे गोदान सोदोमस्रिखौ होसोनानै रायजो जानो हादों होननानै आं सानो। बिथांखौ माहारि रैखानिगिरि होननानै बुंनाय जायो। नंगौ, गुरुदेव कालीचरण ब्रह्मआनो जोंनि हारिनि जि गुबै सानस्रिफोर दिनै जोंनि राजखान्थियारि मोनथाय आथिखाल जिखौ लानानै जों दावराव जाबाय थायो ट्राइबेल लिग आरो साइमन कमिसननो होनाय मेम'रेन्डाम बेनि दारै जि जों ट्राइबेल बेलेन्स ब्लक मोनदोंमोन बेखौनो गुदिथाय खालामनानै जों राजखान्थियारि मोनथायफोरखौ मोननो हादों आरो बिथाङा जि ब्रह्म बर्डिं गायसननानै सोलोंथाइ गोसार होदोंमोन बेखौनो बिथा खालामनानै दिनै जों लेखा गोरों समाज बर' समाज जों मोननो हादों। बेफोर बायदि बिथिंखौ नायनानै जों बिथांखौ बर'नि गिबिसिन सासे सान्थौगिरि गेदेमा होननानै जों बुंनो हायो। बिनि सिगां आं दिनैनि हाबाफारिनि सायाव फंनैसो बुंग्रोनो सानदों। दिनै 8 मे गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफादनि रुंसार सान फालिनाय बे जोंनि जिखिबि जोंमा आश्रम फोथाराव जागासिनो दङ आरो बेखौ धेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादा खुंगासिनो दं फुंनिफ्रायनो। दा गिबि हाबाफारि हिसाबै जोंहा 8 रिंगायाव अखण्ड जयग फोजोंनाया जाबोदों। बिनि उनाव नैथि हाबाफारि हिसाबै गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफानि सावगारियाव जोङो मान बावनानै बिबार बावदों। बिनि उनाव थामथि हाबाफारि जायखौ नोंथांमोना दा सोंदों
मावख' गोदान आरो कम्पिउटार फरायसालि गोदान न' जोङो दिनै बेखेवदों। बे हाबाफारिया जाना थांदों आरो दायो ब्रैथि हाबाफारि हिसाबै गेवलां मेला जागासिनो दङ। दा दिनै बे जिकेबि जोंमा आश्रमाव खुंनायनि आन्दोआव जाहैबाय जिहेथु गुरुदेव कालिचरन ब्रह्म आफाया बर' हारिनिनो सासे समाज फोसाबगिरि, माहारिखौ फोजाखांगिरि, माहारिनि सुंथागिरि, बर' समाजाव गिबिसिन समाज फोसाबनाय हाबा मावनाय, रांखान्थि बिथिङाव हाबा मावनाय, राजखान्थि बिथिङाव हाबा मावनाय, बे गासै खामानिखौ गुरुदेव आफायानो बर' समाजाव मावबोदोंमोन दिनैनिफ्राय 100 बोसोरनि सिगांनो। दा बे बाथ्राखौ जोंनि फरायसाफ्रा मिथिनांगोन, बेयाव फरायनाय फरायसाफ्रा बेखौ जोङो साननानैनो दिखियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादखौ जों खावलायनानै बोसोरे बे गुरु आफानि थैनाय सानखौ बे जिकेबि जोंमा आश्रमनि लांगोनायाव खुंनाय जाथों होननानै जोङो खुंहोदों आरो। दा दिनै बेजोंनो लोब्बा लाखिनानै जों अफिस न'खौ दिनै बेखेवबाय आरो बिनि गेजेरजों जोङो देग्लायनिफ्राय कम्पिउटार प्रेक्टिकेल जोङो फोरोंसिगोन। कम्पिउटार जों दा 7 खान सोबाय आरो जोंना 2 फैबावगोन, 10 खान जागोन। बेखौ दिनै जोङो फोसावबाय। बेनि उनावहाय जोङो ट्रेडिसनेल मोसानाय फोरोंनायनि बाथ्रा आं दाख्लै फोरोंगिरिजों रायलायबाय, 2 सानथामनि उनाव कनफार्म जासिगोन, बेबो बेयाव जासिगोन। ओमफ्राय आरिमु फोरोंथाइ, आर्ट होनो जायखौ इंराजियाव, बे आर्टखौबो देग्लायनिफ्राय होगोन, बेखौबो रायलायना दोनखानाय दङ। आरो रिंगु दामसा आरो हारिमु, मिउजिक एन्ड भकेल, बेनि फेसिलिटिखौबो देग्लायनिफ्राय जों बे फरायसालियाव होनाय जासिगोन। बेखौ जोङो दिनैनि गेजेरजों फोसावनाय जादों, बेनो आरो। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफि, इकनमिक्स, जिअग्राफि, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स, बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 99 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।